कैसे बहुत बढ़िया यार बहुत बढ़िया बावखुंग्रि है भाई बिथाङा गोलोमफ्रुजोब्बाय हाजो गाखोनानै थ' गाइस नायनो हागोन नै जोंना मादारा मा खालामगासिनो राइदें खाथ्रि एरि खागासिनो आरो दिनै मा दिन नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आं बुंलायलायनांला बेखौ दा दिनै आङो हाजो गाखोनोसै आरोना आङो बारा गोबाव खालामला होनबा आङो देखायबायबो थाला खाला खालिखौ आङो सिदा डाइरेक्ट देखायनोसै आरोना हाजोआव जोङो फैखाबाय दा नङाबा बिराद गिदिर जागोन आरो ओंखायनो फुङावनो फैखाथारबाय थाब थाबनो नङाबा बिराद गिदिर जायो हाद्रि बाला बांसिन मोनजायो ओंखायनो जों फैखाबाय आंजों दा नै बिबोनां दंफायो बे खेबगासिनो आरोना आं गारि सालायगासिनो ओमफ्राय माखासे बिदाफोर दं हनै सिगांनिया जोङो होमबा थाब थाब थांसै थाब थाब गाखोनोसै ओमफ्राय थाब थाब फैफिनसै आरो बिहिर खम लोगो मोननायनि औ अखा हाबासो माबा जाखायो Hello everyone, welcome back to Shia Vlogs. नै जोंहा हाजो गाखोनो फैबाय हाजोखायसो नाथाय ओरै खाथि खाला नै मानसिखौ नुवा जों आलदाजोंसो बारस'बोदों नालाय गारिखौ दोननानै बारस'बोबायलै जोंहा ना गेदेर मारै होनदोंमोनलाय बांबुला गां गैयि दाउलालै बांबुला गां गैयि दाउला थाबायना बांबुलाया बांबुलायालाय लांथिया साया जाखागोन नालाय ससमायाबो माबानिसोलै टमेट'निसोमोन नङा सर बाजाराव बायना लाबोनायसो 60 थाखानि सिखाव बाजाराव औ सिखाव बाजाराव नायबा ब्रेन्ड नुयोब्रा सर बाजारनि ना ब्रेन्डजों एखे जाजोबखायो एसे साला मामुलि नामा गुसिसो गुसि नै बारा खर'दाम नालाय खोमा जिया दिनै मा हाजोआव रावबो गैया गैयासो मोनलायलायबाय बै सानसेसो मैस्रुफोर बायदि थाबायगासिनो फिसा दंबाब्रा हाद्रि जायो जोङो आलदा एसे सर्टकाट लामासो लायो जों सिनायना दंखायो नै मालाय पार्टनारफोर लोगोना गासिबो राभा बंस'आ आंनि जोब गासिबो आलु फाराम लांनो लेन्डमाइन दङ जानो हागौलै गाहायाव मोजां नायनानै थाबायखानांगोन आय' जोंना माने लामायानो आलदाखा आलदाखा एकदम आलदाखा ना गेदेर बरियाखा बांबुला गां गैयि दाउला गां गैयि दाउलाया जोंनाव गारियाखौ गारबोबाय जों सौसिबाय होद माथो लेन्डमाइन मोनामदों औ मोनामखागोन ना एसे दिनै हाजो गाखोनाय ना हेल' एभरिबडी दानो हाजो गाखोजेनखाबाय जोङो थारमाने जोङो आलदा साइडथिं फैदों आरोना मानसिफोराबो आलदा साइडथिं थांदों जोङो फ्रिनि पाउडार जाया नालाय जोंनो फ्रिनि पाउडार नाङा जोंनो गभर्नमेन्टनि पाउडारखौ नाङा जोंनो नालागे आयौ थुख्लाबबाय होमबा हजाय डाइरेक्ट देखायनोसै मानसिफोर जमा जमायाव एसे नैथिं फैखो बायदिसो मोनबायलां आं सोरनिबा न'आवसो थांसिगोन बायदि मोनबाय आं नै बारिजोंसो फैबाय आयौ नङाबा खोजिमा बारिजोंनो थांनांसिगोन नों खोजिमा होननानै जोंखौसो गोसोखाङोबाय दाखालिनिफ्राय खोजिमा होननानै गैया जोंहा आं जाखांबायलै खननै जागोन र' जायगायाव एसे बोरैबा औ सिखाव औ सिखाव दं आरोना औ दसेनो आंनि बागानाव सुस्लांनांगौ जाजोब्बाय दसेनो दिनैसो फैनानै बिराद नुफ्लांफैबाय आङो खिथायानो हाला औ बे बिथांनिमोन आरोना बे हाया ओमफ्राय बिराद साल बिफांखौ बेनिखौ हाबाय फैखोमाबाय थायोनो लेन्डमाइन बागानजों फैनानै जोङो नै बासिबाय खुनुरुखुम लेन्डमाइनाव गाफ्लांबा हले मोनामगौमोन आरोना एसे दुखु मोनगौमोन गोसोआ गेदेर खिथानोलाय मारै होनोमोन खोजिमाफोरजों लोगो जाहैनोसै बासा बोगायसो दं खोजिमा हाजोआव जों बेखौ दा
उफाय गैया जोंबो थांफानांसिगोन हार दरसे लानानै खैजोमाखौनो जानोसै खैजोमाखौनो जाफानोसै जोंबो हाजो सफैबाय सफैनायालाय बोरैबा गोलोमदै मोनामजोब्बाय हाजोखौ जुम होनां गावो ना गावा जुला फिफाफ्रा नायदो हिनजावफोरनि फेभारेट खोना दंलै बाव टाइटेनिक उनथिंजायसो हाबनांगौनो बाव खिनोबा ओइ ओइ मा गाबखो आहै आयु नै बे साथाया बरियालै नायलाय ओइ सोरबा इन्सार होनो हायोबा बुंबाय मा बुस्थु बे अबे बे आं नुवासै नों माखौ होनदों लानायल' दं बे बेरेबा हाब्रा होद फाला बेरेयाव लान्जाय थायो नामा सोर नुग्रा अक्ट'पाससो बेखौनो सानगासिनो आं दाख्लैनिफ्रायनो मा बुस्थु होननानै सानबाबो इन्सारसो मोना रावनिफ्राय मालाय मा दैनि माबासो बियो बै स्टिं रेसो बियो बालाव रोङा लान्जाय गोनांलाय मा बुस्थु बे बेखौ सान एलियनसो बे होमबालाय फैयाखै दा आयु बोरै नायहरनां माखासेयाव थाबायलै जोंना पार्टनारफ्रा बे महात्मा गान्धी स्टाइल आखि गाखोबोनो हागोन एफा थाबाव फैगौ महात्मा गान्धीया फैगौलै हायो नै फैद' हाला खासेवनि 5 सेकेन्डल' स्पिडसो नोंसोर बेयावनो लास्ट नामा आयौ आयौ खैजिमाफोर खैजिमा लोगोसे जोंबो खैजिमा जाना फैबाय मानखो लामा ससेयावनो एम्फौफोर जोंना महात्मा गान्धीयानो मेङाखै हनै महात्मा गान्धीया मेङाखै जोंना नोंसोरसो मेंगासिनो सब बर दं मालाय थानानि बर गान फैबाय मोनसे खबरनांगौ ना मोनसे गोजौ औ मन्दिर बारनानै माबा दं दै बेयावसो फाला बिसोर हांलाबाय इसोर नुवाखै जौ फाग्लाफ्रा मा रोखोम जाखोबावदों लागाखारामोन नोंसिनि माबायावसो जट' बिसिनाव मिथिखागौ आं बेबायदि खस्थ' मोनखायो होननानै दा जों गोजौआव सफैथारबाय आरोना रायजोफोर नायना लानो हागोन मानसिफ्रा ड्रेस लाबाय दसे गाखांबाय ओंखारफिनसै एबार नै खालि गल'सै गुलु गैला एबार गुलु नांला
फाइनाल सफैबाय आरो ना गाहायाव बाब गाखोनायनिफ्राय माथो ओंखारनायावसो खस्थ'सिनलै जाला जुद्रुनोल' नागिरो गाखोनायाव बोलो ओंखारनायाव सोलो मेघालयआव जुदि जों हाजिरा मावोबा 20,000 फाग्ला जागोनलै बाब गाखोबाय जों ना नङा नङा माथो এটা কি বুঝতে রে Reparbe, YouTuberbe, komedianbe. Emilio habis itu. Oh. Jamari pada laki manusia yang itu pada nangga. Ambe agak menimpa dan Malu sedang karun lagi nang. Kira orang ini. Ayo ukur bego bini play. Madu gue balik jaya. Lele nih kalau nang. Dari hilau. Ini sarung tu deh. Ini be. Esting rele. Nicho thakra. कितना आपके 12 फेने में कैसे बहुत बढ़िया यार बहुत बढ़िया बाओखुंग्री है भाई लाजवाब बिबस बिथाङा जोंना नै जोंना बिबस बिथांजों फट' खेबजानो नागिरदों नै रजों फट' खेबजानो नागिरदों आरो ना Ini kan pernah mantang dia. Apa berbuat? Chalo. Boleh ni lah, ini ni mau nuker. Hah? Apa mau? Ro. बिथाङा गोलोमफ्रुजोब्बाय हाजो गाखोनानै